गुड इभिनिं। नै जों दायो उदालगुरि टाउननि भि मार्ट शपिं हलाव जों थांगासिनो। बे भि मार्ट शपिं हलाव मा मोनो नोंथांमोननो दिनै आं शेयार खालामगोन। बेखायनो नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोसे आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे कमेन्ट खालाम, लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। बिदिब्ला थौदो भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। नै जों दायो भि मार्ट शपिं हलाव मोनफैबाय। दायो जोङो सिङाव हाबनोसै। नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बेयाव मा नुयो। 저